नावखाथा ओनसोलनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दायो नावखाथायाव गोदानै इलेक्ट्रिक स्कुटि शोरूम बेखेवदों। रायजो राजानिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। भूमि अट'मबाइलनि सिङाव नोंथांमोना मोननो हागोन खम बेसेनावनो इलेक्ट्रिक स्कुटि। बेजों लोगोसे सालायगिरिफोरनि थाखाय ड्राइभिं लाइसेन्स गैयालासेनो सालायनो हागोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेश्वरनि नावखाथायाव दिनै भूमि अट'मबाइलनि कम्पानि इलेक्ट्रिक स्कुटिनि शोरूम गोदानै बेखेवदों बिथां प्रदीप बसुमतारी बिथाङा। बेजों लोगोसे इलेक्ट्रिक स्कुटिखौ खमैनो 62,000निफ्राय 98,000 रांनि गेजेरावनो मोननो हागोन गंजी मडेलनि स्कुटि। दिनैनि बे हाबाफारियावनो बेखेवनानै होयो बिटिआरनि इएम रनेन नार्जारी बिथांजोंनो लोगोसे बर' सावथुननि फावखुंग्रि दीप्ति बसुमतारी बाहागो लायो। नोंथांमोना जुदि इलेक्ट्रिक स्कुटिखौ नांगौब्ला स्क्रिनाव होनाय नैबे 700224923058 8453080079 फोनांजाब खालामनो हागोन। नोंथांमोनखौ खुलुमनाय जासिहरबाय आरो नोंथां आदामोन जाय बिथांमोनहा दिनैनि बे शोरूम मोनसे ओपनिं जानायाव नोंथांमोना नुजाफैनानै जोंजों लोगो हमफैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर बावनाय थाबाय आरो बेजों लोगोसे स्पेशली जाय बे शोरूमनि दिनै जे ओपनिं खालामबाय बेनि अनार जोंहा आदा पवित्र बिथां आदा प्रदीप बिथां जोंखौ लिंहरनानै दिनैनि बे खाबुखौ लोगो मोनहोनो खाबु होनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर बावबाय। मिन्थिनाय बादिब्ला दिनै बे शोरूमा स्पेशली इलेक्ट्रिक स्कुटिनि थाखाय दिनै बेखेवजादों। बेनो जाहैबाय दानि बे जोंनि टेक्न'लजि जुगावहाय जोङो बांसिन इजिखौ मानसिया बयबो नागिरो। तो बेनो जे इलेक्ट्रिक स्कुटिया बियो जेरै सारा बुंलांबाय बेखौहाय 5 to 6 आवार्सनि गेजेरावनो चार्ज होनो हागोन आरो बे 5 to 6 आवार्स चार्ज होनायनि उनाव बे बेस्ट मडेलखौ जोङो 80 किल'मिटारसिम सालायनो हागोन आरो बेनि नेक्स्ट गाहायसिन मडेलखौ जोङो 60 किल'मिटारसिम सालायनो हागोन आरो ओमफ्राय बे स्कुटिनि मोनसे बेनिफिट्सआनो जाहैबाय जोंखौ मानसिखौ इनभाइरनमेन्टखौ मोनसे इक' फ्रेन्डलि जोंखौ हेल्प खालामो जेरैखि एयार पलिउसन उखुन्दै आरो जेनेबा थावनिफ्राय जे उखुन्दै गनाय जायो बेफोरनिफ्राय इलेक्ट्रिकखौ जों इउज खालामोबा जोंखौ मोनसे रेहाय होयो आरो बेजों लोगोसे नइस पलिउसन मानो होनबा इलेक्ट्रिक स्कुटिनि नइसआ जोबोद माबायानो जायो लासैयानो जायो थ' बे मोनसे बेनिफिट्स दा जोङो बेबायदिनो टेक्न'लजिजों जोङो थांगासिनो बेनि थाखायनो जायफोर बिथांमोनहा लानो लुबैदों बा इउज खालामनो लुबैदों थ' बिथांमोनखौ खाथि खालानि सुख्लाय हालामनि खाथि खालानि आरो बेजों लोगोसे माखासे मानसिफोरा जुदि बे आदाजों मोनसे डिलिंनि थाखायबो खालामनो हागोन होननानै आं मिथिनो मोनदों बेखायनो नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन आरो भिजिट खालामफैनो हागोन। थेंक इउ। नोंथाङाबो दिनै बे शोरूम बेखेवनायाव बाहागो लाबाय 10टा आइटेमनि बेयाव स्कुटि दङ नोंथाङा फसायनाय गारि दंना गैया? आङोथ' दासिम गासिबो मोजांखौनो मोनदों आदा माखौ होनो औ हाय नावकाटायाव DNB मटर इलेक्ट्रिक स्कुटि बिनि डिलार मोनसे खुलिनाय बे हाबाफारि माने दिनै आरम्भ दिनै मोजां दिन मोनसे शुभ आरम्भ दिनाव आं फैनानै बिराद गोजोनदों आरो बे इलेक्ट्रिक मटर बे माबा स्कुटिनि बे दिनैनि डिलारखौ बेखेवनायाव दिनै सावथुन मुलुगनि जोंनि बयनिबो जोंनि सिनायजानाय दीप्ति बसुमतारी आरो दैथि ब्रह्मवारी बिथांमोनाबो बे हाबाफारियाव नुजाफैदों बिथांमोनखौ आं साबायखर बावदों आरो जाय बे DNB मटर्स माने स्कुटि इलेक्ट्रिक स्कुटि मालिक प्रदीप बसुमतारी लोगो बिथांमोना सानैसो लोगो नांनानै बे डिलारखौ खुलिदों बिथांमोनखौ आं साबायखर बावदों। दिनैनि दिनाव मोनसे प्रदर्शन मोनसे पलिउसन मोनसे बिराद मोनसे समस्या जानानै दं
दा बेनिखायनो पलिउसनखौ खम खालामनाय मोनसे आसाजों भारतबर्षआवनो नाजाबाय थादों। बे हिसाबै बे गारिया बयनिबो मोजांबो जागोन आरो जोंनि देशनि थाखाय बा जोंनि जायगानि थाखायबो बयनिबो मोजां। आरो बे गारिया बारा स्पिड खारा, मथा मथि 1 घन्टायाव 25 किल'मिटार खारगोन आरो 1 घन्टायाव 25 किल'मिटार खारो आरो बिनिखायनो बिनि स्पिडाबो खम, बेनो 40 बिनि स्पिडा जायो आरो बेनिखायनो आरो खनसे बायनायनि उनाव बेयाव थावबो सोनाङा, बेबो मोनसे बायग्रा गार्जेनफोरनि थाखाय बे मोजां। आरो गारि गंसे स्कुटि गंसे बायनायनि उनाव आरो थावबो सोबाय थानांगौबा बायनायनि उनावबो खरसा जाबाय थायो, बे मोनसे बिनि थाखाय आरो बिनिफ्रायबो बारग'गोन आरो बायनायनि उनाव आरो थाव सोनाङा, बेबो फैसायाबो रेहाय जागोन आरो देशनि थाखायबो जोंनि जायगानि पलिउसन मोनसे मुक्त जागोन। बेखौ आङो बिराद मोजां मोनदों आरो बयबो रायजो राजा बेखौ गनायगोन आंहा माने बिसास। आरो गोबाङा साननो हागौ बे गारिखौ बोरै सिनायगोन, इलेक्ट्रिक स्कुटि होननानै बोरै मिथिगोन। बेयाव खिथुउनजों मोनसे प्लेट थायो, बे जाबाय माने गोथां प्लेट आरो बेयाव इलेक्ट्रिक स्कुटि बिदि लिरनाय थागोन। होमबानो आरो बेखौ मिथिगोन जे खिथुउनजों उन साइडआव बेवहाय माने मोनसे ग्रिन माने गोथां मोनसे प्लेट थायो, बेयावनो मिथिनो हागोन बे इलेक्ट्रिक स्कुटि होननानै। आरो बिनि स्पिडा बाराबो नङा, स्पिडा 40सो थायो आरो बिनिखायनो 1 घन्टायाव 25 किल'मिटार थांगोन बे 1 घन्टायाव। दा 1 घन्टायाव 25 किल'मिटार खारगोन। दा बेनिखायनो सरकारि गाइड मथे बे स्कुटिनि मोनसे रेजिस्ट्रेसनबो नाङा, बेयाव नाम्बार प्लेटबो थानाय नङा। बे मोनसे रायजो नां जानाय मोननानै गोजोनदों आरो बयबो रायजो राजाया बे स्कुटिखौ लानानै गावनि न'खरनि थाखा फैसायाबो सेभ जागोन आंहा मोनसे बिसास दं। फ्राय देशनिबो जों जि नाजाबाय थादों पलिउसन मुक्त खालामनो थाखाय, बे पलिउसनबो गैया। बेनिखायनो आङो बयबो रायजो राजाखौ खावलायदों बे स्कुटिखौ लानानै जाहाथे बयनिबो मोजां जागोन, आं बेखौ आसा खालामदों।